Ayo, siya. Tất, muốn nào vậy lên? Ba, đang không gian này mà. Kia bố này điên gà chứ, các thầy cứ năng lại. Reloi ni sikapra kidan babu Dan babu bra. Babu mesti lah. Nunggu. Hello everyone, नोंथांमोनखौ मिस्टार बड'लेण्ड फिल्डआव बयखौ बरायबाय दिनै जों नै खामानि मावफैलायबाय लोगोफोर हग्राजुलि स्टेसनाव जेरै हग्राजुलि लानानै समाया मोननै स्टेसनखौ हाग्राजुलिसो लानांगौमोन नै हाग्राबारि गोजा नै बे स्टेसन बा बेखौ दाननांगौ आरोना जों लोगोफोर दिनै खामानिया नै मा होनदो सादा जाबा बानायदों नै खि अबाव दं खियालाय ओरैजा खि दंजोबोलै लोगोफोर आं खिखौसो देखायनो नागिरदोंमोनलै सादाखौ जाना लागोन र' लोगोफोर सासेया जाया ओइ सादा जाना लाफैगोर रावबो नायग्रा गैखायालै रोलै हिसाबनिबो गैखाया जिराय मावनांगौ ओइ गोजा सिख्लाफोर ओइनि फटक साफायलागासिनो दं गोसोमफोर बेदर गोसोमफोर सानै दं ओइ दुब्लिबारियाव थांबायलै ओइलाय ओइ खि गोदानखौ देखायनो र' आं लोगोफोरनो गाइस भिउवार्सफोर नोंथांमोना जानोबा खिखौ आयु खिया Tất, muốn nào vậy lên? Ba, đang không gian này mà. Ra liệt xa bà điều gì này dân khổ khám anh mau hụt đừng ai dơ. Khá phá là gì này gà gì? Ê, khi bà đi khỉ đàn lá dân, này mưa răng khỉ đàn như thế. Này cứ đàn gần thế. Mưa răng khổ. San tham san bì sơ lá gần đang. Bé hạc là khổ đàn dùm nè. Ê, bé mai xì gà khỉ ra rổ lọ, ghê rổ lọ hạc ra kìa. दखानबारि गोनां ओमफ्राय बिखैजाबो ओइ लासखैजाबो बेबायदिनो हाग्रा बिराद बुरजा दं रोजानो सासेया नै आरो नाना होलायबाय सासेनो दानखांबाथाय सादा नानायनि मानसिया नायलाय खानाया एसे निग्रुनि नांदेरलायबावनायसो आंना बिदि जाजोब्बायलै दै आयरनजों जायो बांसिन सिख्लाफोराथ' रावबो नायखाला नायमारला मोनगोनब्रा बे बेदर गोसोमफोरखौनो लानांसिगोन बर' सिख्लाथ' मोनखाला जोङो बेफोरबायदि हाजिरा मावनानै जाग्रा मानसिनाव बारा सिख्लाफोर फैयादोलै नङा होनबा ओइ गाइस लोगोफोर बे इन्जिन स्टप लिरनाय दं बे इन्जिन स्टपआ माने बेयाव ट्रेना लाखिफैबाथाय माने ग्रोब खालामफैनांगौ आरो इन्जिना बेयाव स्टप थाफैनांगौ आरो इखियाबो ओइ लास्टआव बिदिनो लिरनाय दङ ओइ नै बेदर गोसोमफोर ना माथाय बिसोरो बन दानफैदों ओइ दालाय गिदिरखौ लाङो बिसोरो फैदो मावनोसै ओरै खिबारिखौ दाना उफाय गैयालै लोगोफोर गोरिब मानसि खामानि मावनायनि जायाबा उफाय गैया गोदो उन्दै समफ्राव लेखा फरायनांगौ समफ्राव दंफां सा गाखोलाबायनानै थाबाय दाना मालायनि माबायाव खामानि मावलाबायनांदों मालायनि आन्दाराव अबे दंफां ओइखौ हायखंसो दानसै ना गोखाव बेन्दों बेनला द्रायलै ओइखौ ओरै दानस'जोबना लानांसिगोन र' आयु हग्राजुलि जायगाबा फोसाबनाबो लानो रोङा होननायसो आं माथो फोसाबगोन सोरबा नों आंहा माबे बोनो दे दानो आखाइ थाइसेनिल' बोदों दै बारा बोलो गैया आखाइ फारसेजों माबा हमदां मबाइल
Chỉ đan đan. Ini pulang. Ya. Oh, maya wasi. Urin ba. Tuna pila ba inang buwa. Kan papa buwa salah. Penjara. Apa habang mas dia. Impra. Ini mau menang salah juga. Jangan deh. नायलाय स्टेसनानो बिदि जायो हाग्रा गोजा नोंनिखौ भइसखौ बिराद मोजां खालामदोंलै आंनिखौ राखाब खोनाखायो बाला जोंसो दानला बायनांबायब्रा हाजिरा मावनानै बेदरावनो बेदर खादों बेदर र' नै स्टेसना बेनो हाग्राजुलि ओरैनिफ्राय जों हाग्रा दानदों हो दान जामा जामा बेखौ आया बिराद फाग्लालै खामानि मावनायाव नोंना मोनना हामा मालाय बेदर गोसोमफ्रा नै बिराद बन बुथुमबाय जों दाननायखौबो बुथुमना लाङो बिसोरो सिखाजों दाननानै लांफैयो सेरेफोर सावोना बिसोरो बिराद खस्थ'लै रायजो जानांगौआबो ट्रेन फैगासिनो दं गंसे खुरी तो बारी हुआ ना बारी आसे ना नै ट्रेन गंसे फैदों बे ट्रेना मुरखुंसेल थांगोन रङियानिफ्राय फैदों आरो डाइरेक्ट मुरखुंसेल जुनाय लागाव बेयाव स्टपेज गैया नैबे ट्रेना आइ माबा फन आंनिबाय गैयाबाथ' नै देन्जारसो गोनांलायबावो रेलवेनि सिखाब्रा खि दानबा बवा खि दानबा बौब्रा माबा मोनसे लानानै नंगौ दे जै सिनि समब साला सु साइथिङाव मावै बोरायलांसिगोन हिनजाव मोना खामानि मावो बेनि इयाव बिदिखौ दा दाननो हागोन दे आं माबानायखौल' नै बोनाय हाजिरा मावग्राजोंलाय सोर सिख्ला फैनोलै खोनादों बेनोथ' जादों ओंखाम संग्रा नांसिगौमोन फुङाव मोनबा लाजासिगौमोन आरो लोगोफोर दै लोंना लानोसै दसे जिरायनोसैलै मेंबाय माथो बेखिनि दाननायावनो नै बेनिफ्राय ओइसिम ससे दानबाय आरो खावसे दंबावोसो लाम गुवार ना बाला थोथसे दै लोंना लानि र' दै गांदों बागि थांखु नाया जायाखै दाबो मबाइलावसो बिजि थाबाय थादोंलै जानुवारिनि सासेबो लाइन लायाखै पिकनिकफ्राव बेरायनो फैनांगौ नङाब्रा ओरैनो जास्ट लाइन मारिनोल' गैथ'आ नंगौना नङाब्रा थगायथारोलै बियो गाइस लोगोफोर भिउवार्स नोंथांमोन दङ बेनाव साथाम साब्रैसो बिनिफ्राय आं सासे लानांसिगोन बायदि मोनदां जानुवारियाव आंहाथ' सिंगेल मानसिफोरजों थांफानोसै आं माबायाव गला थांजानायफ्राव सेंग्राफोरजों नोङो सिख्ला लाना बेरायदो आरो नोंलाय नैथि हिनजाव लानो गोसो दंना गैया माबा आसुगुरसो खायलाबायदों आसुगुरानो सब गाज्रि जाजोब्बाय जोंना हाल मावनानै जाग्रा खाथियाव लालायलायनांगौ असाइस नुयो लेथ्रा नुगोन दाउ बयलारनि आथिं बायदिसो बिजि थुनाया राखेब जानानै बेबायदिसो खाना आसुगुर दानो
हालासो उफ सान्दुंआव जें जें उफाय गैया बेफोरावनो जिरायलाबायबाय सायाबो गैलालै बारा नै कारेन्ट फैबायना इन्जिना कारेन्टजों जासिगोन ट्रेननिया दा दंफां बिफां लाइफांखौ दानफायजोब्बाय ओंखायनोथ' बारा साया दोनला रेल खाथि दे हरदो बाखि जानोसै लोगोफोर जों दा ओंखाम जाहैसै लोंलांगोन नङाब्रा लोंगोन दानो थाङाना नै दा लोगोफोर बेखिनिखौ दानबाय आरो ना बैनिफ्राय नैसिमा दावदै एवनो मा दावदै सौदै बेलाय लोगोफोर ओंखाम जाखांनानै फैबाय नै दा खामानि मावनोसै आरो मावनो माने मावबायानो नै लोगोफ्रा मेथाइ दामबावदोंसो सासे ओमफ्राय ओरै दानलांबाय थानोसै दिनैथ' हाजोबखाया बेखौ सानब्रै सानबासो लागोनदां दहायनो आं सानब्रै दोनखादों दोननायालाय होनबाबो सानबासो लागोन बायदि मोनदां ओइ लास्ट फिनिसिं खालामबावनांगोन ना रोदा रुदि जावफुनाय जागोनबावगोन ना नोंसोर सानैजों दानबाय थादो दै ओमफ्राय आङो माबा बेखौ हमथुमलाबायनानै गारहरनोसै वाल बारहरनोसै लोगोफोर जों दा थांसै नैबे हौग्राजुलि जायगानिफ्राय हाग्राखौ खावसे दानबाय खावसे माने खावसे द्रायथ' नङा सानथामसो लाबावगोनदां फोजोबनो नै एसे गोलावैनो दानदों दाननायालाय ओमफ्राय दा मोनासिगोनबो ना आधा घन्टाबानो साना थ्रोब हाबसिगोनसो जिखुनु जाया दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियावनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो आरो जाय जायनाव गोदान नटिफिकेसन थांदों नोंथांमोना हाजासे साबस्क्राइब खालाम आरो हाजासे शेयार खालाम आरो ना लोगोफोर जों थांसै उफ थ' थांसै नै लोगोफोर साना हाबथारसिगोन नै इयाव सिटि फाथाव लिरनाय दं थ'